बेबायदि जेबो बाथ्रा थाया राजखान्थियाव दखल होननाय राजखान्थिया जाहैबाय रायजो खुंनाय रायजोनि खामानि मावनाय आरो बेबायदि हिसाबै जेसेबां राजखान्थि हान्जा दादों बयनिबो थांखियानो एखे जे इलेक्सन गेलेनानै बोरैबा रायजोखौ खुंनो हानाय दा बिटिसिआव बिटिसिखौ खुंनो हानाय माने मा होनो बेबायदि सुजुग मोनो नामा बा रायजो राजानि सापर्ट मोननानै देरहानो हायो नामा बेनि थाखाय गासै राजखान्थि हान्जायानो खामानि मावो दा बिटिसिआव इलेक्सना बारा गोबाव गैलाखाय बिटिसिआव दा इलेक्सननि बोथोर माने गायनाय फुनायनि बोथोर आबादनि थिग राजखान्थिगिरिफोरनि थाखायबो बेयो मोनसे राजखान्थियाव गावबा गावनि गोहोखौ गोरा खालामनायनि बे सम बे हिसाबै बेफोर बाथ्राफ्रा माने सोलिबाय थादों अदेबानि बेयो गासैबो रायजोनि सायाव रायजोआ सोरखौ पसन्द खालामो रायजोआ सोरखौ पसन्द खालामा बेनिफ्राय राजखान्थि हान्जाया माबायदि बिखान्थि लायो बड'लेण्डनि थाखाय आरो बेखौ रायजोआ बेसेबां मोजां मोनो बेफोर बिखान्थिफोरखौ गतिके बे नर्मेल प्रसेस जोंनि भारतनि संबिजित माने मथे जोंनि काउन्सिलाबो बड'लेण्ड काउन्सिलाबो रायजोनि प्रतिनिधिनि दारै सरकार दानांगौ आरो बेनो जाहैबाय इलेक्सननि दारै गतिके बे हिसाबै बे संबिधान बयबो जिथु हाबा मावनाय बाखियाथ' राजखान्थि हान्जा जेसेबां दं सोरबा लोगो नांनाय सोरबा हारसिं हारसिं इलेक्सन गेलेगोन खिन्थु रायजोआ जायनो भट होगोन बेनो जागोन ओंखायनो खुनु दखलनि बाथ्रा गैया आंनि बेयाव जेबो बाथ्रा गैया आरो राजखान्थि हान्जाफ्रासो बेफोरखौ थांखि लायो रावबो बेक्तिनि लुबैनाय हास्थायनाय साननाय बेफोर रज'आ राजखान्थि हान्जायाव गतिके दा इलेक्सन फैनाय लोगो लोगो खौरांगिरियानो जा बा राजखान्थिनि बिजिरगिरिफ्रानो जा बिसोरो माखासे आबहावाफोरखौ नायनानै बेबायदिनो खायफा खायफा मानसिनि नाम लायो दा बिजेपिनिफ्राय आङो बड'लेण्ड ओनसोलाव एमएलए जानानै स्पिकार जादों नालाय गतिके बिजेपि होननानै नागिरोबा आंखौ नुयो ओंखायनो बयबो आंनि नामबो लायो गुबुनफोरनि नामबो लायो जायखौ नुयो जेरै प्रमद बर' बिथांनि नाम लायो बिजेपिआ अलरेडि फोसावबाय दा इलेक्सनाव जोंनि एलायन्सखौनो माने सापर्ट खालामगोन जेराव एलायन्सनि केन्डिडेट बाखिथ' बिजेपिआ बिजाथि होगोन बड'लेण्डआव मोनसे समस्ति दं सिडली आरो बे सिडलीयाव माने UPPLआनो गेलेगोन आरो UPPLखौ माने फुल सापर्ट होनानै जेरैखि जायाबाबो देरहाहोनायनि खामानिखौ बिजेपिआ मावगोन होननानै अलरेडि फोसावदों बेवहाय आरो बङाइगाव मोनसे दं जोंहा फनिभूषण चौधुरी मानाव गेदेर बिथांनि बेवहाय AGPआनो गेलेगोन बेवहायबो माने मा होनो BTC ओनसोलनि काजलगाव समस्तिनि गोबांथार ओनसोला बेवहाय गोलैयो गतिके बे ओनसोलाव BTCनिफ्राय जोंनि जि माने मा होनो बिजेपिनि मावथिफ्रा बेवहाय फुललि AGPनि थाखाय खामानि मावो राजखान्थिया जाहैबाय रायजो खुंनाय रायजोनि खामानि मावनाय आरो बेबायदि हिसाबै जेसेबां राजखान्थि हान्जा दादों बयनिबो थांखियानो एखे जे इलेक्सन गेलेनानै बोरैबा रायजोखौ खुंनो हानाय दा बिटिसिआव बिटिसिखौ खुंनो हानाय माने मा होनो बेबायदि सुजुग मोनो नामा बा रायजो राजानि सापर्ट मोननानै देरहानो हायो नामा बेनि थाखाय गासै राजखान्थि हान्जायानो खामानि मावो दा बिटिसिआव इलेक्सना बारा गोबाव गैलाखाय बिटिसिआव दा इलेक्सननि बोथोर माने गायनाय फुनायनि बोथोर आबादनि थिग राजखान्थिगिरिफोरनि थाखायबो बेयो मोनसे राजखान्थियाव गावबा गावनि गोहोखौ गोरा खालामनायनि बे सम बे हिसाबै बेफोर बाथ्राफ्रा माने सोलिबाय थादों अदेबानि बेयो गासैबो रायजोनि सायाव रायजोआ सोरखौ पसन्द खालामो रायजोआ सोरखौ पसन्द खालामा बेनिफ्राय राजखान्थि हान्जाया माबायदि बिखान्थि लायो बड'लेण्डनि थाखाय आरो बेखौ रायजोआ बेसेबां मोजां मोनो बेफोर बिखान्थिफोरखौ गतिके बे नर्मेल प्रसेस जोंनि भारतनि संबिजित माने मथे जोंनि काउन्सिलाबो बड'लेण्ड काउन्सिलाबो रायजोनि प्रतिनिधिनि दारै सरकार दानांगौ आरो बेनो जाहैबाय इलेक्सननि दारै गतिके बे हिसाबै बे संबिधान बयबो जिथु हाबा मावनाय बाखियाथ' राजखान्थि हान्जा जेसेबां दं सोरबा लोगो नांनाय सोरबा हारसिं हारसिं इलेक्सन गेलेगोन खिन्थु रायजोआ जायनो भट होगोन बेनो जागोन ओंखायनो खुनु दखलनि बाथ्रा गैया आंनि बेयाव जेबो बाथ्रा गैया आरो राजखान्थि हान्जाफ्रासो बेफोरखौ थांखि लायो रावबो बेक्तिनि लुबैनाय हास्थायनाय साननाय बेफोर रज'आ राजखान्थि हान्जायाव गतिके दा इलेक्सन फैनाय लोगो लोगो खौरांगिरियानो जा बा राजखान्थिनि बिजिरगिरिफ्रानो जा बिसोरो माखासे आबहावाफोरखौ नायनानै बेबायदिनो खायफा खायफा मानसिनि नाम लायो दा बिजेपिनिफ्राय आङो बड'लेण्ड ओनसोलाव एमएलए जानानै स्पिकार जादों नालाय गतिके बिजेपि होननानै नागिरोबा आंखौ नुयो ओंखायनो बयबो आंनि नामबो लायो गुबुनफोरनि नामबो लायो
जायखौ नुयो जेरै प्रमद बर' बिथांनि नाम लाय बिजेपिआ अलरेडि फोसावबाय दा इलेक्सनाव जोंनि एलायन्सखौनो माने सापर्ट खालामगोन जेराव एलायन्सनि केन्डिडेट बाखिथ' बिजेपिआ बिजाथि होगोन बड'लेण्डआव मोनसे समस्ति दं सिडलि आरो बे सिडलियाव माने UPPLआनो गेलेगोन आरो UPPLखौ माने फुललि सापर्ट होनानै जेरैखि जायाबाबो देरहाहोनायनि खामानिखौ बिजेपिआ मावगोन होननानै अलरेडि फोसावदों बेवहाय आरो बङाइगाव मोनसे दं पनि बसन चौधुरि मानाव गेदेर बिथांनि बेवहाय AGPआनो गेलेगोन बेवहायबो माने मा होनो BTC ओनसोलनि काजलगाव समस्तिनि गोबांथार ओनसोला बेवहाय गोलैयो गतिके बे ओनसोलाव BTCनिफ्राय जोंनि जि माने मा होनो बिजेपिनि मावथिफ्रा बेवहाय फुललि AGPनि थाखाय खामानि मावो